चेनेलावहाय गासै नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोङो दिनै एसे जायगा नायनो फैदों गोदान बोसोरनि आरोना 2023 नि ओमफ्राय ओरैनो थास्लायस्लाय बेरायफैदों आरो ओमफ्राय बेखौनो लोगोसे नोंथांमोनाबो नायफादों जायगाखौ माबायदि बालिमुगाव बेरायफैदों बारा गोजानाव थाङाखै जोङो स' नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेड दङब्ला जायगाखौ नायफाबानो जाबाय